गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं मणिपुरनि हिंसायारि जाथाया दासिमबो सुग्लायनायनि लामायाव फैयाखै। सम मणिपुराव गिख्रंथाव आरो मुगैथाव जाथाया जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे हिंसायारि जाथायखौ लानानै इउनाइटेड नेशनआ भारतखौ सांग्रांथि होदों। सा-सानजा भारतनि मणिपुर रायजोआव नुजाथिनाय हिंसायारि जाथायखौ लानानै इउनाइटेड नेशनआ भारत हादरखौ सांग्रांथि होदों आरो बे सांग्रांथिनि गेजेरजों इउनाइटेड नेशनआ बुंदों भारतआ मणिपुरनि हिंसायारि जाथायनि सायाव आइजोफोरखौ रैखाथि होनो हायाखै। बबेखानि मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ थि समाव सुग्लायहोनो हायाखै होननानै गोख्रों अजदजों भारतखौ सांग्रांथि होदों। इउनाइटेड नेशनआ बे बाथ्राखौबो बुंदों दि भारत सरकारा एबा भारत हादरा बे हिंसायारि जाथायखौ थाबैनो सुग्लायहोनो हायैनि जाहोनाव बायदिसिना मुगैथाव जाथाया नुजाथिदों होननानै गोख्रों अजद खालामदों। इउनाइटेड नेशननि बायदिब्ला मणिपुराव जानाय हिंसायारि जाथायनि समाव आइजोफोरा रैखाथि गैयै बायदि जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां मणिपुराव आइजोफोरखौ मोनसे मुगैथाव जाथाय खालामनाया दुलाराय मुलुगावनो लाजिनांथाव एबा सुबुं माहारिखौ लाजिफोनांदों। बेनि अनगायैबो इउनाइटेड नेशनआ भारतखौ थांखिनानै बुंदों मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ थाबैनो सुग्लायहोनायाव दुथांफोरखौ गोख्रों राहा लानांगौ होननानै बिथोन होबावदों। बे बाथ्राखौबो मख'नाया गोनांदि मणिपुरनि हिंसायारि जाथायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा न'-बां सावग्लुंजादों। एनपिएसखौ लानानै सोलिबाय थानाय सोमावसारनायनि सायाव रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा खुगा बेखेवदों। आथिखालाव एनपिएस एबा नेशनेल पेन्सन स्किमखौ लानानै फोरोंगिरिफोरनि सोमावसारनायनि सायाव थाबैनो सावरायनांगौ आरो गोजाम पेन्सन स्किमखौ लाबोफिननांगौ होननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मिरु सरकार आरो रायजो सरकारनिसिम खावलायदों। दासान्दि जोंनि हादरनि मुंखौ सोलायनायनि सावरायनाया गोख्रैनो सोलिगासिनो। बे समाव साफ्रोमबो भारतारिफोरनि गोसोआव मोनसे गोनो गोथो सोंथिया सिखारदों। थारैनो हादरनि मुंखौ भारत एबा इन्डिया आरो इन्डियानि जायगायाव भारत खालामनो थांखि लादों नामा? बेफोरबादि बाथ्राजों गोबां भारतारिफोरा सावरायनायखौ नुनो मोन्दों। थारैनो दासान्दि भारतनि राजखान्थि फोथाराव बेरेखा दोलो आरो खुंथाय गोहोआव थानाय दोलोफोरनि गेजेराव मोनसे गोख्रों मोगा-मोगि सावरायलायनाया सोलिगासिनो दं आरो बे आयदाखौ लानानै दासान्दि बेरेखा दोलोफोरनि गेजेराव मोनसे दान्थे-बिदान्थेयाबो सोलिदों। थारैनो इन्डियानि जायगायाव भारत बेबादि मुंजों हादरनि मुंखौ सोलायसिगोन नामा? बैफोरबादि बाथ्राखौ लानानै दासान्दि हादरनि राजखान्थि फोथाराव मोनसे गोख्रों सावरायलायनाया सोलिगासिनो दं। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेनि सिगांबो रां बिलाइखौ सोलायखांबाय। बेनि उनाव दायो हादरनि मुंखौ सोलायनो थांखि। बैफोर आयदाखौ लानानै दासान्दि हादरनि साफ्रोमबो नोगोरारिफोरा सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। बेबादि आयदाखौ लानानै हादरनि बेरेखा दोलोफोरा हेंथा होनायखौबो नुनो मोन्दों। सुबनखातायाव रायजो राजाफोरनि 10 घन्टा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। तामुलपुर जिल्लानि सोलायै बाक्सा जिल्लायावनो लाखिनांगौनि थाखाय बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बावैसो साननि सिगां बिसायख'थि आय'गआ गोबां बियाबफोरखौ सोलाय-सोल' खालामनानै बियाब दाफामनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेजों लोगोसेयैनो थांनाय 11 आगस्तआव आसामाव मोनब्रै जिल्लाखौ फिन दाफिननाय जादोंमोन आरो बेबादि जिल्ला दाफिननायाव बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दमदमा जौगाखां खोन्दोखौबो तामुलपुर जिल्लायाव आबुङै दाजाबदेरनाय जादोंमोन। बेनिनो फारियै जफा दं सुबनखाता मोननै बिसिडिसिखौबो तामुलपुर जिल्लायाव दाजाबदेरनाय जादोंमोन। बेखौनो लानानै जफा दं आरो सुबनखाता बिसिडिसिनि मोननै ओनसोलनि रायजो राजाफोरा तामुलपुर जिल्लानि सोलायै बाक्सा जिल्लायावनो लाखिफिननांगौ होननानै सुबनखातायाव सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बे सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोना आसाम सरकार आरो BTR सरकारखौ सुबनखाता आरो जफा दं बिसिडिसिखौ तामुलपुरनि सोलायै बाक्सा जिल्लायावनो लाखिनो नांगौ होननानै दाबि दैखांदों। जुदि सरकारा बिथांमोननि दाबिखौ गनायाब्ला फैगौ समाव बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनाय जागोन होननानै हुमखि होनायखौबो नुनो मोन्दों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि मोनसे जाफुंसार हाबाफारि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं थेखाजुरि निरुकुमा हागजेर बर' गेजेर फरायसालियाव धेमाजि दख'रा खौसेथि बर' सुबुं गौथुम आफाद दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बाहागो लायो आखान्थि आफादगिरि किशोर दैमारि, रनज रामसियारि, चक्रधस नार्जारि आरो मिलनचन बसुमतारि बिथांमोना बाहागो लायो आरो मेलखौ जाफुंसार खालामो। धेमाजि दख'रानि गोदानै बिबानखौ मोननो हायो आफादगिरि महरै लासित गयारि आरो गाहाय नेहाथारि महरै सक्ति बसुमतारि बिथांमोना बिबानखौ आजावो।
BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि बाखनायथाव हाबाफारि। सानै फरायसाफोरनो फरायसालियाव थांनो गंनै साइकेल अनसुंथाइ होदों। थांनाय 2 सेप्तेम्बर खालाराव हरखाबै चिरां जिल्ला लाइमुथि निज्रागुरिनि थागिबि रन्जन बसुमतारी आरो लावगि बसुमतारीनि न'आ अर खामनायाव न'-बांजों लोगोसे फरायसालियाव लांग्रा साइकेल गंनैया खामनानै सेवहांगार जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फरायसालियाव थांनो थाखाय गंनै साइकेल अनसुंथाइ होदों। 14 नं चिरांदुवार लाइमुथि निज्रागुरियाव हरखाबै न'-बां खामनायाव गोबां मुवा बेसादफोरजों लोगोसे उन्दै फरायसाफोरनि फरायसालियाव लांग्रा साइकेला खामनानै सेवहांगार जानायखौ खौरां मोननानै रनजित बसुमतारी बिथाङा खौरां मोननाय लोगो लोगोनो फरायसालियाव थांनो गंनै साइकेल अनसुंथाइखौ होयो। BTRनि मोनफ्रोमबो फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि थानाय फरायसालिफोराव सानै फोरोंगिरि थिसननाय जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोसावनानै होदों। सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय BTR सरकारा गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो अदालगुरिनि फरायसालि नायदिंगिरि जिल्ला बेंखन नयंखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों दि BTR सरकारा सोलोंथाइनि फारसे गोख्रों खामानि मावगासिनो। लोगोसे फैगौ 2 बोसोरनि गेजेराव BTR ओनसोलाव सोलोंथाइनि जेंनाया जोबस्रांगोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायनानै होदों। BTR ओनसोलाव UPPL सरकार फैनायनि उनाव 42,000 नखरफोरनो हानि फाट्टा होनाय जाबाय। बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों प्रमद बर' बिथाङा। हानि मेला बायदि खुंनायनि गेजेरजों BTR ओनसोलनि गोबां सुबुंफोरानो हानि फाट्टाखौ मोननो हादों। लोगोसे फैगौ 2 बोसोराव BTR सरकारा BTR ओनसोलाव 80% हानि जेंनाखौ सुस्रांगोन होननानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायनानै होदों। कक्राझाराव NIBआ मावनो लानाय बिथांखिफोरनि सायाव सावरायलायदों। कक्राझार सहरनि सुदेमपुरियाव NIBनि मावख' नब्लाङाव UNB ट्रास्ट आरो NIBनि जथायै बानजायनायाव नेटिभार्स अफ इन्डिया एबा सुंद'यै NIBआ मावफुंनो लानाय माखासे बिथांखिफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि गुवारै सावरायलायनाय हाबाफारियाव NIBजों दिहुनजानाय हालालि मुंनि सेथि बोसोरारि लाइसि बेखेवनाय, 2023 मायथाइनि सुबुंथिनि फायखि बान्थानि थाखाय जिउरि बर्ड दानाय, बड'फानि जिउ जारिमिनखौ गोदानै सोदांना बिजाब दिहुननो थाखाय कमिटि दानाय, बड'फानि मुङै हादरनाङै सेमिनार खुंनाय बायदि बायदि आयदानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्थ्रि इउ.जि. ब्रह्म, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर' साहित्य सभानि आफादगिरि ड. सुरत नार्जारि, रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारि आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।